खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिनखौसो बर'आवबो सबाय माजियाव जोबोद बानायनाय महर लानो सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबबाय चेनेलामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना गरमजोंनो मा खालामगोन मा मागोन जों ख्लाबलायनाय बाहेरा फारसे एसे ओंखारबोदों बिमा फिसा ओमफ्राय ओंखारबोबाय नालाय केमेराखौ अन खालामनानै भिडिअखौबो इन्ट्र' मारनानै लाबाय आरोना थु नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो मा नोंनो माबा देखायनो आङो नों नुफेराखै ओइखौ नाय ओइ फिथाइखौ नाय ओइखौ ओइ फिथाइखौ नुदों ओरै फै ओरै फै ओरै फै ओरै फै ओरै फै नै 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 ओइ फिथाइखौ नुदों ओइखौ नुदों फिथाइखौ नुदों बेखौ नुदों खान्थाल होननाय खान्थाल फिथाइ मैया आब'आ जानो हरनाया नोंनो हरनाया मामा लाबोनाया खान्थाला बेबायदिनोमोन बेबायदि खान्थाल फिथाइखौनो सिनाया आं फिसाया इले बेनो खान्थाल दे सना दे जेक फ्रुट्स दे नोंलाय मा जायो नों जाया खान्थालखौ जाया जा दे बेखौ आं बोरै हानो इयो जोंनि नङा भगबान जागोन ना जाया नंखाय नोंगौ गोथांखौथ' मोनसे खुगायाव सोखाय गोमोनखौ जानो नायनो होनांगोन र' बन्द' मोनबा गामिफ्राव थांबाथाय इले मा इले जि मोजां थायदों मालाय थाइनैल' आरोना फैदो मा खादों माव आयै मा खादों नों सना खानसिंसासो आलौगोन ओंख्रिया मेंख्रिनो बेना मा जाखिसै बेलाय नोंनोनो एवनानै होगोन आङो नोंनो एवनानै होगोन आं जागोन जागोन बावसोनोहाय आं लाया सना गारदो आलौवो बाराबा गन्थङाव थै गनायावसो सिफ्लेनानै होयोमोन नामा बेखौ ओरैबादि आलौवो आं उन्दैयाव गोदो खनसे होजानायखौनो दाबो गोसोआव दङ गलाङो दाख्लै आदाया मा नुदों होननायमोन बेहाय दाख्लै आदाया मा नुदों होननायमोन गिदा उल्था ओंखायनोथ' दा खालाम बेयावनो गारदो दे रानगोन गारदो ओरै गारि फैगौ फै ओरै फै ओमफ्राय आंनि ओंखारबोनायनि खारनाबो ओरैनो नङा माने मोनफा थास' बिबार मोनबानो खाहरगोन होननानै साननायसो आरोना ओइ मोनसेबो खिन्थु मोनफ्रुलायबाय गैया गैमारा ना बारथ'वाखै नामा फैलाय सना बारब्रै बारबा मोनबाबो लांथारगोन आरोना आङो मैथा मुथासे होनानै जाथारगोन गैयाहाय बारा बारथ'वाखैदां ओरैबो नै ओरैथ' दै दङ लायनो हानाय नङा ओरै थायोबा जिंनिखौ मोनगोन आरोना सिगांनि मोनसे ब्लगसो आब' कबिथानि थास'लब जानाय बेफोरमोन आरोना आं बेखौल'सो एसे लालांखादोंमोन ओइथिं थांनायावहाय हनै बेहाय मोनसे थफिनानै दङ ओमफ्राय मोनसे मोननाय आरोना खायो खोमाहाय सोरबा ना बारा बारथ'वाखै हमनोनो हालां फिसा दा बाजाराव बिराद दाम आरोना एसिनि मुथाल' इयावनो 20 थाखा थास' बिबारा 10थासोल' थायो खोमा ओमफ्राय 20 थाखा आरोना थ' खानानै मोनबाबो 6थासो मोनबाबो हारसिं एग्लिंथोथारगोन आं बायदिया ओमफ्राय नै जोंहा बे नैबियो क'क्राझारनि डक्टरफोरनि क्वार्टार आरोना ओरैहाय माबायदि नुहुरखो भुट बांला बायदि नुहुरसोलायोहाय माथो ओइथिंजाय मोजां लामा सेर आरोना ओमफ्राय ओरै नै दुब्लिजों सोर डक्टर थायोथाय मेला डक्टर थायो खोमा गारिफ्रा मेला नुनाय मोनो माथो आं ओमफ्राय होमबा बेफोर डक्टरफोरनि क्वार्टारफ्रावनो सिबलाबायनाय पार्ट टाइम जब मावलाबायथारसिगौ आरोना एकदम बेखार बोरैबा मोनथारबाय आङो खाथियावनो जाखायो थानायनि एसे लायो होमबा दाबायदियाव मावलाबायथारगोन आं सिबला सिबलि सिबनाय खामानियालाय मा ना सुनाफोर एकदम बेखारनो बेदरनि दाम ओंखारगोन ना अमा बेदरनि बे आंनि साननाय आरोना लाजिनायबो नङा खोमाहाय आं दा बायदियाव सोरबा लायो होमबा आं मावथारगोनबो आरोना बेबायदियाव पार्ट टाइम आरोना फुल टाइम मावनो हानाय नङा पार्ट टाइमसो मावगोन माबाफोर मावसाबबायनोबो जेबो रोंबायबायथारा अबेबा दखानफ्रावबो माबा सिलाय मेसिनफ्राव माबा सुनो मानो बेफोरखौबो रोंबायबाया जि मोथो रागा जोङो आं एखमबा आरोना सिलाय मेसिनफोर सुनो गोदो सोलोंनाय मोनब्ला दा एसेबाबो खामानि जासिगौ बिदि सानो आरोना आङो गैयाहाय गोदो खालि बिफाजों दुब्लिनि खामानि खेथिनि खामानिखौल' सोलोंनानै लानो रोंदों जेबो सोलोंनानै लानो रोङाखै ना जि दानाय ना मा दानाय ओरैबादि आरोना
थांफिनसै बेफोरखौनो दैथिं बायना मोनजादों रंजा बेजोंनो गोजोन होननायसो जाबाय आरो मा नांबावगौ नोंलाय होनलायनाय आरोना हा अबहाय आब' दं आब' थांबाय न'आव थांबाय आब' न'आव थांबाय दा खारस'ना गोलैयो आं खारनो हाया बिमाया गेगे गेगेनो गोलैबालाय आया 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 गोलैया दे सना दे लासै लासै खार हान्थुआनो दाखोन जाजोब्बाय थिग गैला मोनसेबो सोर सुदों नों सुदों ना सोर सुनाय लोगो फैनानै दंफैयो बे आदानि लोगोनि सेन्देल आदा सासेनि थांदो हनै सिफुं सुगासिनो दङ कृष्ण कृष्ण होनगासिनो दङ थां नायदो थां लोगोजों गावजों दङ नालाय जोंहा गेटआव दिनैसो प्राइमार होलांबाय नै मालाय मालिकआ एकदम आराम खाफबजोब्बायमोन मोनामगासिनो जा गोथाव मोनो ओमफ्राय आंहा बिदि मोदोमनायखौ आरोना गोजानाव थांनांला मोननानैसै ओमफ्राय दाख्लै बाजाराव नालेंखर थाइसे लानानै दोनफैखानाय दङ आरोना नालेंखर जानो होनबाय थानायहाय बे गथ'आ दानना होनां नों जामारगोन ना ने जागोन जागोन ना जाया थारमाने नै बै आब'मोननि नारेंखल आरो नै बै न'खरसेया मादैमोननि नारेंखलखौ एकदम नारेंखल जागोन नों जागोन होननानै जोंखौसो सोंबाय थायो आरोना ओमफ्राय जानो लुगैदों ना मादों सानबाय थायो आं मानसिखौ ओंखायनो लाना फैया दा जायोना जाया र' दाननानै होनायनो आङो रोसिबो जि बुरजा दङ बेस्रा एसे लोंनोसै ओइ र' दां मा सना रोसि गदों नै रोसिया गदों सना गैलाहाय मा सानखो मा माखो दादा आं गोलैबाथाय मोननाय नङा लोंलाय मा लोंलाय दे सना दे फार्स्ट टाइम नालेंखर रोसि लोंनो गोथाव नांगौ लागाव दानाबा ओंखारदोंबो नै दे लोंदो दे बैयाव लोंहैला बेयावनो लोंदों आं दाननोसैना बेखौ मोनसे मोदोमखौ गोथाव मोनदों वा आं मोनदोंना मोनलोंला आं माबार लोंसै एसे आंबो बिराद गांदों तात दे लोंदो दे बिमायाबो एसे लोंसै नों नांबागौ ए ब्रादारा मिन्थिबा सेस जाथारसिगोन आरोना ब्रादारा मिन्थिबा सेस जासिगोन नोंना रोसि राननायसो होनांसिगोन माथो बारा गोदैयानो नङा माखौथो जि मोजां बायदि लोंदों बे लोंदो दे बारा माबा नङा मा होनो गोदै गैया थाइसेयावनो 50 थाखा ओमफ्राय जातनो बेखौ दानिया बेसेबां लायथाय आं मिन्थिया खिन्थु आगोलाव आङो मालाबा फुजा होनो थाइसे लायनायावबो 50 थाखायानो लाखादों दाबो 50 थाखा आरोना जोंनि माइयाथ' आगोलाव मालाबा 50 थाखा जरा मालाबा 60 थाखा जरा बिदि फाननायखौ नुदों आरोना आङो दा खिन्थु बारायखाना माखौ आं मिन्थिला आरोना गोदै नङाबा बेसे जानानै लानोसै ख्रुब नानिया बिब'जों खारलांलायबाय आरोना आब'नो एसे हैनोसै आं होननानै सैख्लाबसो लानानै खारलांथारबाय जाहैथोंसै बिब'जोंहाय आं फिसाया ओमफ्राय नालेंखरखौ जाबायबो आरोना ख्लेबनो जादोंमोन सना जानो लुगैथारनानै जादोंमोनहाय उन्दैया गोदै दं गैयिखौथ' बे मोनथिनाय नंला नालेंखरसै गोथाव मोनदों जा सना जा हा मा होनदों उल्था गथ' जा उग्लिनानै जा ओमफ्राय आङो सासे सुबुंनि कमेन्टखौ बिराद मिनिबाय आरोना आंथ' जोमग्रा गोसोम लानानै ओंखारदोंमोन ना सिगांनि ब्लग्सआवबो आरो बे ब्लग्सआवबो जोमग्रा गोसोम मानसि आंना माने फाथ्ला जोमग्रा सुथिया बेनोसै आरोना ओंखारबाथाय बेखौनो लाफ्रांनाय जायो आङो गुफुर गांसे दंमोन बे लालेफारियाव दोनबोनाय जाबाय बेनिफ्राय बेखौ जोमनायावहाय बिजौ हास'ग्राफोरनि बायदि माने गोसोम जोमग्रा लानांगौ होन्दों आरोना माने ओरैफोरनि बायदि आरोना लानो मोजां मोनो आङो ओंखायनो लादों आरो बिदि फाथ्ला बायबावनांगौ गांनै गांथामसो
ओमफ्राय गाज्रि मोननांला मादि ब्लग जाखाबायलाय होननानै आंना बिदिनो लाद्रा फेद्राखा ब्लगसा आं मोजाङैनो दङ मानसिया नोंसोरजों लोगोसे होननानै खनसे हाजिर जाफैनायसो आरोना बाहेरायाव ओंखारनाय फावैनो एसे लाफानायसो ओमफ्राय दा आङो ब्लगखौबो दोनथ'नोसै बिराद गरम दल' थादो रुमाबो दुंखावनानै दंजोबो जोंना थ' जायफोरा आंनि बेखिनि एकदम सिम्पोल सा नर्माल सा ब्लगखौनो नायनो बांसिन नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच थेंक इउ होनदों मा थोद जाया नोंना आयौ एबिसिडि फरायसै ना